लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि रुपामनि इउटुब चेनेलाव बयखौबो बराय हरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङै दं होननानै आंबो मोजाङैनो दं आरोना। आंनि गोदान मोनसे भिडिअजों नोंथांमोन बयखौबो नायलांगोन होननानै आसा खालामबाय आरोना। आं दिनैहाय फार्स्ट टाइम केक बानायनो नागिरदों आरोना। केक बानायना बोरै जायो फार्स्ट टाइम बानायनो नागिरगोन आरोना। जेबो माबा माबिबोथ' गैखाया, बिदिबा नोंसोरो नायलांबाय थादो आरोना लोगोफोर। आं खेवखाबायमोन आरोना, ओमफ्रायो खेवनानै देफ्लेखाबाय आङो बिस्कुटखौहाय। ओमफ्रायो माबाबोथ' गैयाना, मिक्सारबो गैयाना, बेखायनो माबाजोंनो देख्रुबनांगौ जाबाय आरोना। नै माबा आसारनि बथलसो आरोना, बेजोंनो खालामलांसै आरोना। बिदिबा नोंसोरनो माबा देखायनो आरोना आङो। नैबे बिस्कुटखौ लादों आरोना, नै बे बिस्कुटखौ होनानै बे बिस्कुटखौ लाबाय। ओमफ्रायो आंनाव जगार गैजोबा आरोना। ओमफ्रायो दासो सासे बाजाराव थांदों आरोना। ओमफ्राय बाजाराव थांनानै फैबासो आं मेरि बिस्कुट बिहरदों आरोना। मेरि बिस्कुट, गाइखेर, ओमफ्राय बांद्रायथ' माबा गैखाया आंनावहाय। नोंसोर नायलांबाय थादो माबायदि जागोन दिनैनि भिडिअआ, बानायनाया जागोन ना जाया आरोना आंनि केकआ। नायलांबाय थादो होमबा लोगोफोर। आं खोन्थानो बावबाय आरोना, गाइखेर होबाय, एन' होबाय एसेनो, ओमफ्राय बेजोंल' बानायनो टेस्ट खालामगोन आरोना आङो। ओमफ्राय अरिअ' बिस्कुट होबाय आरोना। बिस्कुट आं दहायनोसो खोन्थाखादोंमोन ना। अरिअ' बिस्कुट, गाइखेर, एन'ल' होदों आरोना। फार्स्ट टाइम बानायनो नागिरनानै जा मोजां मिलायथारनांगौ आरोना। आंना बांद्राय मिलायनाय जायाखैनो। आंनाव मिक्सारबो गैयाना, ओमफ्राय सामसजोंसो माबाबाय थादों। सामसाबो बेलेग सामस गैया। मोजां मिलायथारनांगौ आरोना। गाइखेरखौ माबा खनफानो जमा होनाङा आरोना, एसे एसे होनानैसो मिलायहोनांगौ। बेयाव नायलांबाय थादो लोगोफोर। आं कुकारावनो बानायगोन आरोना लोगोफोर। ओमफ्रायो रिफाइन एसे होनानै लानोसै खुरैयाव, फिसाल'सो एसेल'सो नांगौ। बेखौनो जेबो माबा गैयाबा आखाइजोंनो ओरै फुननानै होनदो आरोना। फुनलांनोसै फार्स्ट टाइम बानायनाय माबायदि जायो नोंसोरबो नुलांबाय थागोन आरोना लोगोफोर। मोजां मिलायगोन दा होनानै लाबाय आरोना खुरैयावहाय थाव होनानै, सिङाव थाव होनानै, ओमफ्रायो बेखौ होबाय आरोना आङो। कुकारावसो बानायगोन आरोना। दायो गेसखौ अन खालामबाय लोगोफोर। कुकार होबाय आङो। कुकार होनानै बेखौ आंना जेबो बुस्थु गैया, नै प्लेटबो गंसेबो गैबावासो नै। जा खस्थ'। ओमफ्राय बेखौनो होनोसै आरो दैखौ गुदुं जानानैहाय माबाखौ होनोसै। खोबनानै दोनसै आरोना, एसे गरम खालामदों। दसे गरम खालामनोसै आरो 5 मिनिटसो। दायो आं बेखौ खनसे लोगोफोर। दायो नै आं बेखौ होनानै दोनबाय आरोना। 15 मिनिटसो दोनसै। ओमफ्राय गेसखौ गिदिर होनाङा आरोना। दोनबाय आरोना। नै सिखायावबो फैखायासै। जाबाय आंना केकआ लोगोफोर। आं खांगोन दे होमबा ना। केकआनो खायलेंसोमोन ना लोगोफोर, ओंखायनो माबासो खायलें जाबाय। आवब्रालायबाय। ओमफ्राय आं बेखौसो माबा जानगोन। जानोसै। बरिया गोथाव जादों लोगोफोर। फुलिया माबायदि जायोबा थावखौ एसे बुरजा होनांगौ आरोना लोगोफोर। माबा रिफाइनखौहाय होनबासो मोजां जायो। होनबा गनोबा ओमफ्राय माबा सिथाबलाबो जायो आरोना। सिथाबा ओंख्रिबो संगासिनो आरो फाजा। दहायनि ओंख्रिबो दङ पालेटजों सयाबिनजों आरोना। ओंखायनो दायो मटर आलु माबाल' फाजा। जाबोन होनगासिनो सासे केकखौहाय गैला जाजोब्बाय आङो। सोंगासिनो थगायदों लोगोफोर, थगायदों आं बेखौ जाहैगोन आङो। रोंगौ ने आंबो ना? ओइ रंगिना बिफा रोंगौ ना? रायज्लायबाय आङो। आरो खोन्थाबावबाय दे नोंसोरनो। माबायानो मोजां नङामोन ना, सिङाव होनाया फ्लेगबो होबा जायो आरोना। एसे प्लेन जानांगौ। ओमफ्राय आंना गोजौ गाहाय जादों आरोना। माबा आखाइ बायदि दङ ना, ओंखायनो
जानाय नायनो हागोन दे लोगोफोर नोंसोरबो न'आवनो बानायनानै इजिसो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर नेक्स्ट भिडिअजों लोगो मोनसिगोन बाय बाय